खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननाय सिबिनाय बावहरग्रोबाय। दिनै आं फेसबुकनि गेजेरजों लोगो मोननाय साधना ब्रह्म बिथांनि खावलायनायाव बिथांनिनो दोंसे खन्थाइ आवरायनो लादों। मिजिंथियो नोंथांमोनहा बयबो खोनासंगोन आरो साधना ब्रह्मखौ खन्थाइ लिरनो थुलुंगा होगोन। खन्थाइनि मुं जोबोद मोजां मोनसै। जोबोद मोजां मोनसै आं दानिया गोदै मिलौदो मेथाइ खोनासंनो। फुथिसारै सेरेब सेरेब मेथाइ रोजाबखोमानो। गानस्रो गानस्रो देलायस्रो देलायस्रो रुमबां खानायखौ बिरहोनो। लामानि गाम्बारि बिफाङाव सोनारना नों फैगोन लामाथिं जावले जावले नायहरनो। जोबोद मोजां मोनसै आं दानिया खोलो खोलो बारनाय बाराव आजोलि फासोराखौ बिरहोनो। नोंखौ नायगौबा नायगौबा बालेंलें जानजिखौ बायस्रो बायस्रो मदद' गुफुर आदैखौ नुजा होस्रो होस्रो नोंनि सिगां सिगां थाबायनो। जोबोद मोजां मोनसै आं दानिया हारसिं हारसिं दैसानि हाब्रां सेराव जिरायनो। फालो फालो दाउ बिरलांनायखौ नायनो। दालायाव बानाय दाउथु जरानि जुगुगु जुगुगु खुगा रुजु रुजु खर' थिफायसन रायज्लायनायखौ खोनासंखोमानो। जोबोद मोजां मोनसै आं दानिया हाबा खेरायाव नोंनि सेर सेर थानो। बैसागु दमासियाव हायलालाय हुइलालाय नोंजों मोसाफानो। नोंनि गोदै गोदै राव खोनासंनो। गोरबोनि रावखौ मेगननि फावजों नोंनि नोजोरजों नोजोर सौग्राव होनानै इसाराजों रायज्लायनो। जोबोद मोजां मोनसै आं दानिया। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।